लोगोफोर। बुरा मानो हलि बाइक फाग्ला खालाय नामा माखौ हानो। हेपि हलि लोगोफोर, हलिनि दिनाव नोंसोरखौ फिन खेबसे बराय हरनाय जाबाय। स' दिनैनि भिडिअआ बहा थांनाय जायो, बहा गिदिंनाय जायो आरो बोरै गेलेनाय जायो, नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय। देवालिनि हेपि हलि लोगोफोर। मोखां मेगनफोराव फोन नामालाय बा। हेपि हलि, मोजां नुदो नै, समायना नुलायदो। जाबाय दे, जाबाय दे, गैला सनाफ्रासो मायबा जाजोब्बाय। हेपि हलि लोगोफोर गासिखौबो। मेगना हाबजोब्बाय। दिनै देवालिनि होलांलायनोसै। बबेयाव होलांखो नोंलाय? बबेबा बेरायनो थांसै। बबेयाव होलांगोन, बबेयाव होलांगोन? आं होलांखौ फोनजोबगोन। होगोन ना ओरै फोनलायनांगौ र'। हेपि हलि, हेपि हलि। ससमा बायबाय नामा? बायाखै दे, ससमा बायलाबायनो लेथ्रा आरो। खुलुमनांगौ हलियाव दे, खनसे खुलुमना हरनाय, खुलुमना हर। थांसै आङो, ओ थांसै माखो। आं थांसै। मांसु सु खालामजोब्बाय नायनाय। हलिनि हिनजावदो दसे गेलेबाय लोगोफोर, दा बखैबा। फोन थांबावसिगोन। मोजां मोजां सिख्लाफोरखौ नायनानै फैनोसै। जाबाय। सिख्लाफोरखौ दिनै आं खिन्थु नायलांबाय था लोगोफोर। हिरुनबो फोननोसै हेपि हलि। नै बिरु, नै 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 हिरु, नै नै। नै खिनाहर, नै खिनाहर। ओंख्रिया मानो? बोरदो बोरदो बोरना दङो। नै। नैखि। हेपि हलि खालामबाय। हेपि हलि। नाया इयो नाया। फोनो फोनो, हेपि हलि जागोन इयो, बिखौनिखौ सोलाजोबगोन इयो। हेपि हलि, नोंबो हेपि हलि। गैला गैला गैला। जाबाय लोगोफोर, दानिया न'आव गेलेनाया जाखांबाय, थांसै बखैबा। अबाव गेलेनो थांगोन नोंलाय? मांसो बुंसै होनलाय। गलांलायगोन ना दा। फैसाखौ लाखिनि आं। फैसा नांगो। ओंखाम जाया होमबा नोङो? ओंखाम जायाबासिनो गेलेसिगोन। ओइ बाबुमोन नङा। हेपि हलि ओ बन्दु, हेपि हलि बेखिनि, हेपि हलि, हेपि हलि। मोजां नुदो दे bro, this is my bro, happy Holi र वखारदो मिसिब, हेपि हलि, हेपि हलि, हेपि हलि। दिनफोराव सेखा लाना खाथियाव थानाङा। এই पाग्ला जादों नामा? हलियाव फावगाफोरनो सेखा लायो। ओइफोरखौ नुवाखै? लेवना सेवना गार' जागोन नोङो दैयाव दा। अ हामा सेखांदों नाबाय हलिनि दिनाव। ओइ नुवाखै इमान साफा साफा सेंग्राफोर फावगाफोरना। हेपि हलि, हेपि हलि। र' र', हेपि हलि, हेपि हलि। बहा थांबा जादों? बुरा मानो हलि बाइक फाग्ला खालाय नामा माखौ हानो। नों मा? सेखा लाना खाथियाव थानाङा। हलियाव गावखौ सेखा लाना। फिरायगोन दा। फिरायनो मोनालै, गुसायनांगोन दसं। ओइ लोगो, मिनिलाय दे मिनि। मा? दासो जादों। मा दासो जायो? दे दे हो, ओइ दे, ओइलाय ओइयाव ओइ दे आसु। मालाय गोलैगोन। दे, मोजां नुदो लोगो, मोजां नुदो, बरिया नुदो। ओइ थ' थ' बखैबा थांसै थ'। ओइ लोंथ'ला, ओइ थ' बखैबा बेरायनो। औ बेखौनो बखै लायो टारगेटखौ। ओइ बायना ला, बायना ला, हलि बायना ला। दे दे दे, गेले गेले गेले। आ बा मायो दाउदैबो नामा? बा होलायबाय होलायबाय। हेपि हलि। थांलायबाय लोगोफोर, हलिनि सिख्लाफोर फोननो, सिख्लाफोरखौ फावखा फोननो थांगासिनो जों दा। हेपि हलि। मोसा लोगोफोर। ससमा दखान मोननो हायो लोगो। दे दे थावफोरा सोना लाखा, गोजान बेरायनाय जागोन ना दिनै। हाय हेल' लोगोमोन, थावफोरा सोना लाखा बुरजा बुरजायैनो। आं 300 300निल' सोना होगोन दे, खोनादों? ओइ आं थावखौ खिन्थु 300 300निल' सोना होगोन। अ बाखि जेमान सोदेरो सोदेरना लाबानो जाबाय नोंसोरो। गाखोफैबाय लोगोफोर, जों दा बरमा थांगासिनो। दा स्केल लाफायनोसै, लोगोफोराबो दङ दं थिंजाय। नायलांबाय थादो गेलेनायखौ। फुरियाव मोनफैलायबाय, दुनियानि सिख्लाफोरनि जागा लोगोफोर। ओइनो गेलेगासिनो हलिफोर दंमारो, सुन्दरि सुन्दरि फैगासिनो र' फाननो रेडि जानानै हेपि हलि र' फैगासिनो गिदिंनानै हमनाय ओरै हमना लादो। औ सोरखौ फोनगोन? मोनसे लानि हेपि हलि दे थाथ' होमबा लोगोफोर, नायदो। हेपि हलि दे दे फोन फोन। इदि फोनाना। दे मा होनदों? बोरै बोरै अ फैलायबाय लोगोफोर, दसे सिख्लाफोरजों एसे इन्जय खालामना फैबाय आरो ना। दा न'आवसो बोरै जारला जायो मिथिला आरो भिडिअफोरखौ नुबोला अ। बाजिदो बुजागोन बाजिदो। बेखौ आरो मिथिथ'ला आरो। हेलौ लोगोफोर, न' मोनफैबाय, दा जानोसै। मा दं मा गैया? दुगैनोसै, जोब्बाय, 12था जाबाय। बे जानाया ओंखामफोरा दे ओंखामखौ जाग्रो। गुदुं खालामना दोनबाय। दे। दुगैखांना जादों मोनसे, खोनाबाय? दुगैना जादों दे। बुरै बेलेग दोनखौ बुरै बेसा। बुरैबाय। हेपि हलि लोगोफोर। नाङान बायदि। नै कालारा। आय नों इमान गोसा मानो होयो? आलौ जोब्बायना बिखुमाखा। खोमा नाङा, खोमा फथि जादों। नाङा जाबाय। गामसा देखगोन। अबेखि कालार दङ खोमा नायनाय नायनाय। नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट आरो लोगोसेनो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय।